हेलो लोगोफोर, सनानि बेसाद जेरै सनानि आस्थाम, खोमानि सना, गोदोनानि सनानि माला जों बयबो बाहायो। बुंनो थाङोब्ला सनानि बेसादा जोंनि फेशनजों लोगोसे जोंनि प्रेस्टिजखौबो आवगायलांहोयो। नाथाय मोनसे खोथाखौ आं दिनै बुंनायसै, जेखौ खोनानानै नोंथाङा गावनि जे सना न'आव दङ बिनि सायाव सन्देह जागोन। अब्ला खोथाया बिदि, सनाया गाव गोजा गुबुन महर होजाया। सनाया गाव गोजा आस्थाम दाजाया, खोमानि सना दाजाया, गोदोनानि माला दाजाया। बेखौ बेबायदि महर होनो थाखाय गुबुन धातु एबा बेसादफोर मिक्स खालामनांगौ। बे धातुफोरा जानो हागौ आयरन, कपार, सिलभार, जिंक आरो गोबां धातुफोर मिक्स खालामजायो। डुप्लिकेट सना दङ, जों बेखौ मिन्थिखागौ, खोनाखाबाय, निउसफोरावबो हमजानाय जों खोनानो मोनो। नाथाय जुदि नोंथांनि 4 आना सनायावहाय 2 आनाया गुबुन धातु जेरै सोर, आयरन आरो 2 आनायाल' गुबै सना, बिदिबोथ' जानो हागौ। मानो होनब्ला सनाखौ गुबुन महर होनोब्ला सनाखौहाय गुबुन धातुजों मिक्स खालामखानांगौ आरो बे मिक्स खालामनायाव जानो हागौ नोंथांनि सना दखानदारा बांसिनखौनो गुबुन धातुसो होदों एबा समान समान होनानै हरदों। सारा भारतआव बेबायदि जागासिनो दङ। बे खोथाखौ नोजोर होनानै भारत सरकारा मोनसे आयेन पास खालामबाय, जे आयेना कास्टमारनि मोखाङाव खुसि लाबोगोन। बे आयेनानो जाहैबाय 1 एप्रिल 2023 निफ्राय जिखुनु सना बेसादखौहाय हलमार्क खालामनांगोन। हलमार्क खालामालासै जेबो सना फाननो मोननाय नंलिया। दानिया हलमार्कआ मा? हलमार्कआ जाहैबाय अफिसियेल रेकर्ड, जेजोंहाय मोनसे बेसादावहाय बेसेबां जौखोन्दो एबा पार्सेन्टेज गल्ड दङ एबा सना दङ। बे हलमार्कखौ सोर खालामगोन? बे हलमार्कखौ BIS एबा ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड खालामगोन। BISआ दाब दाब जायगायावहाय अफिस थागोन आरो बे अफिसफोरावनो हलमार्क खालामगोन। दानिया नोंथांनि सनायाव नोङो बे हलमार्कखौ माबोरै सिनायनो मोनगोन? बेनि थाखाय नैबे सावगारियाव नायदो। बे सावगारियावहाय 4 हांखो नुनो हागोन। सेथियाव BIS लग', बेनो जाहैबाय जे हलमार्क खालामगोन बे गभर्नमेन्ट एजेन्सि ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड। सेकेन्डआव दं पिउरिटि एबा बेसेबां जौखोन्दो बियो नंगौ एबा गोग्गो सना। बेयाव लिरनाय दं 916, माने 91.6%आ सना आरो 9.4%आल' गुबुन धातु। थामथियाव दङ एसेइं सेन्टार एबा जाय अफिसाव हलमार्क खालामदों बे अफिसनि कड। बियो जाहैगोन BIS निनो साब सेन्टार अफिस। बाथियाव दङ जुवेलार्स मार्क एबा अबे दखाननिफ्राय नोंथाङा बे सनाखौ बायदों बे दखाननि कड थागोन। लास्टआवहाय हलमार्किं इयार, अबे इयारावहाय एबा अबे बोसोरावहाय बे सनाखौ हलमार्क खालामदों। एबारनिफ्राय अब्ला जोङो गोग्गो सना मोनदों होननानै आसा खालामनो हासिगोन। दानिया बे हलमार्कखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानो खालामदों? बेखौ खालामनायनि जाहोनखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 3 बेनिफिट खोन्थादों। सेथिया जाहैबाय कास्टमारफोरा गोग्गो सना मोननो हासिगोन। नैथियाव जाहैबाय बेखौहाय फानफिनोब्ला गुबै दामखौ मोनफिनगोन। आरो थामथियावहाय बेंकफोरनिफ्राय गल्ड ल'नआ इजियै मोनगोन। मानो होनोब्ला हलमार्क थानाय सनाखौहाय बेंकआ थाबैनो एक्सेप्ट खालामगोन, गनायगोन आरो बिनि एगेन्स्टआवहाय लन हरगोन। अब्ला बे बाथ्राया एबा रादाबा जों बयनिबो कास्टमारफोरनो थाखाय गोजोनथाव। आसा खालामो बे रादाबा नोंथांमोननि थाखाय भेलु जादों आरो बेबायदि गोबां भेलुएबल भिडिअस नुनो थाखाय नोंथाङा चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे नोंथाङा जेब्लायनो गोदान भिडिअ फैयो बे भिडिअआ नोंथाङा सहैग्रोयो।